हेलो लोगोफोर खुलुमबाय नोंथांमोनखौ आंनि चेनेलावहाय दिनैहाय आब' फिन खनसे बरायग्रोनानै लाग्रोलायबाय आसा खालामो नोंथांमोना बयबो मोजाङैनो दङ होननानै आंबो मोजाङैनो दङ भिडिअसफोरखौनो बारा लाबोनो हायाखै दा सम एसे बिजियाव दङ ओमफ्राय दिनैनि आंनि भिडिअआ गुसुंल' नोंथांमोना बहुतानो मोनसे जोंनि बर'नि सिनेमाखौहाय नायनो थाखाय नेबाय थादों नङा होमबा ना जांख्रिथायनि थैसाम होनदों जायखौ सेन्टिमेन्टेल जागोन मुभिया ना स' बेनि ससे गुसुं ट्रेलारखौहाय नोंथांमोननोहाय आङो दिनै देखायनो थाखाय आंनि बे ब्लगखौहाय नोंथांमोननि गेजेराव लाबोबाय अब्ला बारा फेथ्रे फेथ्रे रायलायबाय थाला ससेखिनि गुसुं ट्रेलारखौ नोंथांमोना नायनानै लादो ओमफ्राय अलरेडि नुखासिगोन नोंथांमोना हलावनो जाखासिगोन स' अब्ला नायलांदो नोंथांमोना चलो होमबा लोगोफोर नायलांदो ट्रेलारखौ एसे नायनानै लादो ना मा होनो हौवाया न'आव फैयोब्ला सिरि सिरि खौरां हर थाना सोनाबनिफ्राय ओंखारथों दाउब'आ सोमलांथों नाथाय जों हारिखौ सिबिनो माब्लाबाबो बावनो मोननाय नङा जै बर' हारिनि नोंसोर बायदि फोथाय खेबस'नि थाखायनो बे बर'नि बिर जोहोलावफोरा गाव गावनि जिउखौ फोजोबना लानो गोनां जादों आलादा रायजोनि सिमांखौ मोगथाव जाफुंहोनांगौबा जों बयबो गिनाय मेंग्लिनाय बानाय बेफोरबादि गाज्रि आखुनिफ्राय गोजान जानांगोन मा घन्टा रायलायबाय थादों बेहाय असी साहब बे लामायाव आगान होबाय जेब्ला सानसेब्लाबो जों जेलनि ओंखाम जाखानांगोन बे बाथ्राखौ मिथिसेयावबो जों बे लामायाव आगान होदों अब्ला साननानै नाय हारिनि सेन्टिमेन्टआ जोंनि सोलेराव माबायदि रोदा रोदा हाबनानै दं